लोगोफोर जोंहा लारु सावनो नागिरदों सिबिं होनाय ओमफ्राय नारेंखल सिबिं गुर मेथाइ नैबे मैयानिमोन लोगोफोर मैया जोंनावहाय रावबो जाफैयाखैना थाबाय बे ओरैनो बेखौ दा गुदुं खालामनानै दोनफिनगोन बेखौनो होगोन आरो ना गुदुं खालामनानै दोनफिनसै ओमफ्राय दा गोदान सावनो नागिरदों थावा गरम जाहांबाय ओइयाव खालामगासिनो दङ हनै ओमफ्राय नै आंना हिन्जावा खालामगासिनो दं मानसिफ्रा दाइसिं खालामो जोंना आखाइजों खालामबाय दा सावग्रा लानोसै लोगोफोर ना मा होनो दाउलायाबो जोंना डिस्टार्बलै ओरैहाय गामि बैयावहाय न' सेराव गान दामगासिनो दं आरो ना ओंखायनो बारा ब्लग खालामनाय जायाखै दिनैहाय साउन्ड खमखाय खालामनाय जाबाय आरो हनै दाउलाया जोंना बिना बायोबा खम जालांगासिनो दङ दाबावैनो जोबसिगोन बेबो सेल्फ हेल्प ग्रुपनि अमाखौथ' देखाबायानो दाख्लैहाय ओमफ्राय दा सावग्रोना लाग्रोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय जोबजासिम बे गान दामनाया डिस्टार्ब जायोना एसे दावराव ओमफ्राय माने सोरबा सोरबा माने कपिराइट स्ट्राइकबो हरनो हागौ ओंखायनो बारा ब्लग खालामाखै आरो आङो गामियावहाय दा ओरैनो न'आव दङ दा दिनै सावना लाग्रोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम सावगासिनो दङ लोगोफोर थाव गुदुङाव ग्रौ नै दा बेसेबां जादों मोनब्रै साराया फिसाना संसाराबो फिसा नालाय साराया फिसाखौसो बायदों नालाय गिदिर दङ गिदिरखौ सुवाखै गुसु दांनो बायो दा बेसे जाग्रोबाय आरो ना ओमफ्राय दा दाबो खालामगासिनो दङ संग्रायाव बुंजोबना दङ ओमफ्राय नैखौथ' दा गुदुं खालामगोनानो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आंहा मटर बानायहैदोंमोन ना दाख्लै दा बे मटरा आंना बिराद मोजां जाबाय आरो ना बेजालसिनसो खालामना होफैबाय बियो मालायहा गाज्रिखौ मोजां खालामलाङो आंहा मोजांखौसो गाज्रि खालामना लांनाय जायो इमाव रायजाबाय आं हरावहाय दाख्लैनो बेखौ बे भिडिअखौहाय आदा बाजि चेनेलाव होदोंमोन ना नैबे दा भिडिअ खालामगासिनो दं बेखौहाय उदांसा ब्रह्मआव होनाय जागोन मानोना उदांसा ब्रह्मआव भिडिअ होयैया गोबाव जाबाय एसे जायफ्रा नुवाखै आदा बाजियाव थांनानै नायबानो जाबाय आरो मटरा जाला आरो ना जायो माने दैयानो गावा फांखा मिलायनायखौ मोना ओंखायनो फिसाखौनो लागायलाबायना लाबोबाय दैयानो खारा दा ओरैनो फैसा लस हिनजावजोंसो रायजाबाय फैसा बांद्रायबाय नोंहा होननानै माथो खालामबावनो लोगो ना जायो बुहुलाव खनसेया बयनाबो उनाव फैसा जमा जाबा बायनोसै एसे फैसा जमा खालाम गानबो दामगासिनो दं लोगोफोर बेयाव खाथियावनो बारा मोजांबो खोनानाय नङा जिखौ जों सावनानै लाग्रोजोबसै लास्टआवहाय भिडिअआव देखायनोसै मारै सिबुरा जाखो सोर जाफैखो हानायमानि देखायनो नाजानोसै सावग्रोना लाग्रोनो गासिखौबो र' लोगोफोर सावखांबाय नै बेवहाय एकदम बुरजा जाबाय आरो ना मैयानि दिनैनि गोदान गोजाम लगायजोबनानै दोनबाय ओमफ्राय एबाराव साहा फुदुंसै जोंनि गाइखेर मोसौनि सिगाङाव दे मोसौ फिसा जानायखौ होदोंमोन ना भिडिअ बे मोसौखौ गाइखेर सेरबाय ना गोबावसै जागासिनो दा बेखौ लोंगोन फुदुंनानैहाय गाइखेरनि साहा लोंसै आरो ना फुदुंग्रोनानै बिनि उनावहाय मोसौखौ गाइखेर सेरफिनगोन आरो साहा लोंग्रोसै उनाव गाइखेर सेरसै मोसौ खाहैसै बेरायलाबायनानै मानसिफोरनाव जालाहैसैलाय मोनसे मोननै बे दुब्लियाव माइ गायजोबो लोगोफोर बैयाव माइ फुगासिनो दं बैजों ट्रेक्टर हालेवगासिनो दं
माइ गायो आरोना मेसें बोथोरावबो जोंनिथिंजाय लोगोफोर लोगोफोरा नुखाबायानो गायजोबो बेफोराव गायजोबो आरोना लोगोफोर गायजोबनाय गासिबो बेवहाय बेफोर गायजोबखानायानो गायजोब्बाय आरोना हरै गासिबो ओरैहाय लान्जायफोरनि दारि गोलावफोरनि गामि दङ ओइजों गायगासिनो दं आंनि हिन्जावा आंनि बिब'नावहाय माइ खोथिया फुना होफैदों मानोना बेवहाय आङो ओंखाम होफैदों आरोना आंनि हिन्जावनो ओंखाम होफैदों ओंखाम लाबोफाखैमोन नालाय दा ओंखाम संना लाबोना होफैबाय बेवहाय दासो ट्रेक्टरजों हालेवखांबाय लोगोफोर ट्रेक्टरजों हालेवखांबाय ट्रेक्टरा नोंसो खालामदा दे बारफिनलाय हाब्रु गोलैगोनबो जागोनसै बे जायगाजों फैया बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर आङो नैबेयावहाय लाव फिथाइ दङ लावआबो मेरला दंथारो मालाबा जानांगोन अमा बेदरजों लांफैनांगोन मालाबा र' फैनानै बे जायगायाव फैया बिराद गोबाव जाबाय आरोना दिनैसो खनसे हिन्जावा बेयाव माइ फुदों आंनि बिब'नावहाय दा बेवहायनो ओंखाम होफैदों आरोना फुङाव ओंखाम संना लाबोआखैमोन नालाय बेखौनो थावबाबो संलाबायनानै लाबोबाय आरोना आङो जाबासो मिथिसिगोन थावदोंना थावाखै बेनि थाखायबोथ' गोथाव नंखाया जाहैखाबाय माबोरै जायो गाव जागोन फैनानै बुंफैगोन मा रिजाल्ट मोनो नायनोसै बे जायगायाव बिराद गोबाव जाबायमोन आङो गोदो जों बेयाव फैयोमोन मानोना बेवहाय दाउब' गावफैयोमोन जों दाउब' बैयावहाय औवाबारि दङ बे औवायाव दाउब' थायोमोन आरोना बेखौ गावफैयोमोन जोङो ज' लोगोफोरनो लामायाव थायै होसो जालायलायोमोन आरोना खाथियावनो हायामोन एखमबा समावहाय उन्दै समाव बिराद फाथ्रामोन नालाय जोङो दाउब' गावलाबायनो बै औवाबारिया ना बे औवायावनो थायोमोन आरोना दाउब'आ बेयाव दाउब' थायोमोन लामाजों बिरबोलाबाया बेखौनो जों गावलाबायोमोन आरोना बे जायगाजोंहाय बिराद गोबाव जाबाय फैया दाउब' गावलाबायनाय समावल' फैयोमोन जोङो सिगांनि समावहाय दाथ' न'आवबो थानाय जाखाया नालाय ओंखायनो बारा फैनाय जाया आरोना दिनैबोथ' फैनाया जानाय नङामोन हिन्जावनो ओंखाम होफैयाबा बे जायगायावहाय दै बाना जाबा दै लोमजोबो आरोना बे जायगाया माने डाउनना एसे जोंनि गामिनिफ्रायथ' जोंनि गामियावथ' दैबाना हाबखाया खिन्थु जोंनि गामियावहाय दैबाना हाबोब्ला माने बेवहाय गासिबो ग्लोब न'खौनो लोमजोबनाय बायदि जागोन जोंना जायगाया गोजौ बेफोरावहाय दैबाना जाबा लोमजोबो आरोना बे गासिबो दाथ' माइ गायदोंना बे माइखौहाय बैसाग मास समावहाय थिखोनाय जायो आरोना हानाय जायो बैसाग मास समावसो मोनहैयो अखा बोथोराव अखाजों सेलाय बेलाय जायो आरोना समावहाय एखमबा समाव मोनाबो जायो एखमबा समाव मोनो दैया लोमजोबो नालाय बेवहाय दै बाना जाबा लोमजोबखायो माइखौ सेस एखमबा बोसोराव मोनानो आरोना माइखौहाय बे जायगानियावहाय लोमजोबो दा गायबाय थानायखौहाय जोंहाबो गायोमोन सिगां समाव दा गायला गोबाव जाबाय जोंहा गायैया गारहोबायना अखाजों सेलाय बेलाय जायो जानांगौ जाना फैयो एखमबा समावहाय बे स्कुला ना बे स्कुलावहाय आंबो हाबदोंमोन आरोना सिगां LP स्कुल बियो LP स्कुलावहाय आंबो बेयावनो हाबफैदोंमोन दैबाना जाबा स्कुला बन्द' जायोमोन दैबानाबाथ' फैनो हाखायामोन नालाय आरो बिदि फाखानि नङामोन आरोना बे स्कुलाबो गोजौहाय थिंनिमोन ना मानिमोन बावबाय आङो ओमफ्राय बेराया औवानि हेबनायसोमोन आरोना
गोजां बोथोर समाव लांदाङावहायनो बायहेरायावहाय फरिखा होलायनो मोन्दों जोङो बे स्कुलावहाय बे फाखा नङामोन आरोना बिनि साइडआवहाय दंमोन आरोना औवानि हेबनाय बेरा बेवहायसोमोन आरोना स्कुल दा फाखानि जाबाय गोबावसै फाखानि जानाया जोंबो हाबनो मोन्दों बे बिदियावहाय गोबाव जाबाय दै बाना लोमजोबखायो नालाय बेवहाय दाथ' नैबेहाय थालिर बागान जाबाय सोरनिबा आरो सोरबा माइ गायो गायाबो बे जायगायावहायबो बांगालफोरनि बालाय गायजोबगौ आरोना दारि गोलावफ्रावथ' मोनसेबो दोनखाया बेवहाय गासिबो दै बाना लोमजोबगोन आरोना दैज्लाङावहाय अखा बोथोरावहाय दै लोमजोबो आरोना बैफ्राव न' जाफैजोब्बाय सिगां समाव न' गैयामोन मा सारैसै हा नोंखौ फैदों होनबाबो नुवाखै आं दा सारैदो बे दैया गिदिर ना लोगोफोर बे दैया माने गिदिर नङा थेदों बै गाहायाव थेदों ओमफ्राय नैबे दा नुबाय थानाय माबे जायगाया बेवहाय स्लुइस गेट जागोन बे दैखौ थेदों आरोना बान्दो थेनाय होनो जोंनिजों ओमफ्राय बिनि खर'आवहाय जों दुगैग्रानि हरैजोंहायबो माने दङ स्लुइस गेट थेयो बेवहाय बान्दो थेदों बैयाव हाजों थेदों सिगां बायनानैहाय थेफिनदों आंनि भिडिअआवहाय नुखाबायना नोंथांमोना 8टा बाजियावहाय होदोंमोन आं बिनि ब्लगखौहाय दसेनो माबोरै थेयो नायबानो जाबाय 8टा बाजि ब्लगआवहाय चेक खालामना नायबानो जाबाय नुगोन बान्दो थेनायखौहाय ओंखायनो बे दैया देरबाय आरोना गिदिरनो दा बैयाव स्लुइस गेट जागोन आरोना दा खामानि जागासिनो दं थालिर बागान दं बैजोंहाय बेयावहायबो लोमफैयो दैबानाया बिसिम फैयो लोगोफोर दैज्लां बोथोरावहाय दैबानायाबो ओजोंहाय न' दङ बै गाहायजों गाखोलांनांगौ ओमफ्राय नैबे औवाबारि गासिबो औवाबारि आरोना बेवहाय बेनि हरै गोजौजोंहाय माने न' दङ आरोना बेवहाय लोमफैजोबो दैबानाया औवाबारि गोजा बाहाय बेनि गोजौजों न' दङ सिगुन बिफां दङ माइ गायजोबो बेवहायबो दैज्लाङावहाय दैबानाया नैबिसिम गाहाम फैयो आरोना लोगोफोर बे सिन जानाय गाहाम बिसिम हागंसिम फैजोबो दैबानाया ओरैहाय लोमजोबो बिसिम गाहाम फैयो दैबानायाहाय बेनि ओरैहाय बारला आरोना बिनि ओरैहाय गासिबोथ' दैबाना जाजोबगोन आरोना दैज्लां बोथोराव दैबाना जायोब्ला गासिबो दै नुजोबो नोङो बेवहाय सिगुन बागान हरै न' आंनि न'आ बैयावहाय बे जोंनि बिगुमैनि न'आनो जायो सरखारनि न' मोननाय नालाय बाव लुफैदों आरोना बेयाव खारबोसिगोन मुलाबारि बेवहायनो दंलाजोबो आरो गासिबो बिदिनोसै गामिनि हाल साल नालाय दा लोगोफोर आं भिडिअखौ एसेयैनो दोनथ'नाय जाबाय हिनजावनो ओंखाम हैना फैदों बेखौथ' मिथिखाबायानो ओंखाम लाङाखैमोन नालाय बेखौ होना फैनाय जाबाय दा भिडिअखौ आंबो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय